दा बेबायदिमोन नै बिसिनि प्रटेक्शन माबाया दा बेखौ गासिबो बायजोबाय नोङै 99% बायबाय कुजु जांपोला फ्रम दिस भुटान खुलुमबाय लोगोफोर भुटान हादरनिफ्राय बोहैनाय दैया ओभार जानानै प्रटेक्शनखौ बारखोनानै जे जोंनि मालिबिटा एरियायाव जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव ओरैबायदि गाज्रि थासारि खालामहैदों दैया लोमसावनानै थानो हायि बायदि अबस्था जादों दा बे जायगायाव बबेनिफ्राय दैया गावस्रानानै थांदों बे जायगायावनो आं दा गसंनानै दङ दा नोंथांमोननो आं दिनै क्लियारलि दिन्थिगोन बे जायगायाव माबायदि दैया बारखोनानै थांदों अब्ला भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जागायनि लोगोफोर जों बे जायगासिम माबोरै सौफैखो अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायबाय नैबे इन्डिया बियो ओमफ्राय नोंथांमोना आंनि उनाव जेसेबां सुबुंफोर नुदों जों गासैबो दिनै हाबगोन आगान होसिगोन भुटान हादराव नोंथांमोना बयबो नुबाय थादों भुटाननिफ्राय बोहैनाय दै बेजोंनो गोबां नस्थ सिलिंखार जादों जोंनि मालिबिटा एरिया आरो दाब दाब जायगाफोर दा गोजौआव माबायदि जामारदों बेफोरखौहाय माखासे स्पेशल पारमिसन लानायनि गेजेरजोंहाय दिनै नैबे मालिबिटा अल मालिबिटा एरियानि माखासे इन्टेलेक्चुयेल सुबुंफोर दैदेनगिरिफ्रा दिनै आवगायदों दा बेयाव थांनानै नायनानै सार्भे खालामनायनि गेजेरजों मा बेबस्था लाथावो नैबेखौहाय दिनै खालामनो थांगासिनो दं नैबे गासै ओंखारबाय नै बेलाय नै दा बिसोर बयबो सोरबा गावबुरा सोरबा गामिनि दैदेनगिरि बेबायदि आरो दा बै बर्डार नोंथांमोना नुबाय नैबे लावदुमदुम मा होनो बेखौ आं मोजाङै मिथिया नैबेनो इन्डिया आरो भुटानखौहाय बेयो डिभाइड खालामो आरो बोखावो मा होनो पिलार बे पिलार आरो नै बेनिफ्रायनो ओरै जाबाय भुटान ओरै जाबाय इन्डिया बर्तमान इन्डियायाव दं नै जोङो 30 सेकेन्डनि उनावनो जोङो नै भुटानाव हाबनो थांगासिनो दं आरो थाबायलांगोनसो बेबायदि आरो दा नायलांदो नोंथांमोना लेट्स गो आं हाबलांनायखौ दिन्थिलांगासिनो दङ बेनिफ्राय गोजौथाराव मा अबस्था जानानै दं बेखौ नोंथांमोना दिनै क्लियारलि नुनो थांगासिनो दं आमाय मा गामि जों हाबगोन ना बिसिनि मा गामि उमब्लिं दा जों ओरै हाबगासिनो दं उमब्लिंआव आगान होबाय भुटाननि उमब्लिं बे जाहैबाय बिसिनि दंग गायग्रा दंग नै बियो केनेल उमब्लिं गामिनि नै बे बिसिनि दुब्लि नैबे केनेलआ रेडि जाजोबैखाय देग्लाय बिसोर गायथ'वाखै होननानै मिथिदों आरो गायथ'वाखैनो देग्लाय माइखौ बेखौनो इन्डियानोबो एसे राननानै हरनोनो गावसोर थोजासे लानानै दा बिदिनो थाबायगासिनो दं नैबे जाहैबाय मोनसे दंग केनेल बिसिनि माइ गायग्रा दा बेजोंनो हाग्रा गैयि जाहाथे हाग्राफोर थायै बायदि बे मोनसे स्लिम जायगा स्रां जानाय जाखाय नायनानै थाबायगासिनो दं आरो नै माने मालिबिटा एरियायाव सौहैनाय मेन दै थांनाया नै बेजोंनोमोन जाहैबाय नै दाथ' रानबाय नै हथात रानो आरो दैया नै दा गोरान जानानै थालायबाय अब्ला जोङो थाबायगासिनो दङ नै बेबायदि एसे गोलावानो थाबायबोबाय दासिमावथ' आरो एसे थांबावनांगौ खर'सिम जों मोनहैयाखै बेबायदि एसे मेंबायबो थाबायबायबो थानाय जाया बोरै थांदो दा एबार नुजोबबाय मानसिफोरखौ थांखिया मा सालथे थांखिया मा नायहैगोन बबेजों बायफ्लं माथाजों एक्जेक्टलि नायनानै फैनायसै जों बेखौ ओमफ्राय मा बेबस्था जायो थेनो हायो ना हाया नायनानै फैसिगोन औ दा दंबावो नै माखासे आमाइमोन आदैमोन आयंमोन मोनहां जाबाय नामा आंबो एक्जेक्टलि मिथिथ'वा मोननायसैनो बावले माने जे जायगानिफ्राय दैया दानखेनानै फैदों बे पार्टखौ जोङो मोनसिगोन बेसेबां 6 फुट गोथौआनो 6 फुट बायदि गोथौ दंग बिसिनिया बेवहाय नै दै लांनो थाखायनो बेसेबां स्पेशल जोंनिजोंलाय गैया न'फ्राखै बिदि वाल होना लानो हाया जोङो बेनिफ्राय ओरैथ' हाजो जाहैबाय जों हाजो सेर थाबायगासिनो दं बेजों भुटाननि हाजो जाजोब्बाय नै बेयो जाहैबाय उमब्लिं होननानै बुङो सिगांथ' फ्रि समाव जोङो हाबफैयोमोन दा दिनैबो जोङो उइथ स्पेशल पारमिसन दानि थासारिखौ लानानै फ्रेन्डलि माने आन्डारस्टेन्डिंआवहायसो जोङो पारमिसनखौ लानानै हाबनो मोन्दों ओंखायनो साइड मोनसेनि वालाथ' गाबाय नै बे बानानि थाखायनो बेबायदि जाबाय जानो हागौ नै साइड मोनसेजों गाबाय ओरै जाहैबाय भुटान हाजो टावारबो दं नै बैयाव अब्ला लोगोफोर मोनफैबाय जोङो जे जायगानिफ्राय हाबनानै जोंनि इन्डियायाव एबा मालिबिटा एरियायाव स्पेसियेलि बे जायगायावहाय थासारिखौ गाज्रि खालामहैनाय लोमसावहैनाय नैबे स्पटआव जोङो दा सफैबाय एसे सान्दुं दुंहांबाय नै आदा जिस्केलाथ' माबासो साथासो हमलायबाय नै अब्ला जों मोनफैबाय बे जे जायगानिफ्राय थांनाय नैबेनो प्रटेक्सना आच्छा दा बेबायदि नै बर्थमान लैनानै दं प्रटेक्सनाथ' बेनोसै नों माबायदि मोनफैखो सालथे दैयाखौ नायनानैथ' एसे गिथावना जाबाय औ
जुदि दैया जुदि देरबावोब्ला अखा जुदि हानानै जुदि दैया देरबावोब्ला बे अट'मेटिक थांबाय थागोन दा दैयाबो गेदेर जाबाय नै खामानिफ्रा माबोरै खालायनांगौ ओमफ्राय बेराफारसे जोंनि इण्डियानिफ्राय फैनानै मावफैनोबो एसे गुबुन हादर जाहैबाय दा बेखौहाय सिन्था खालायनांसिगोन बोरैब्ला जोंनि बे ओनसोलाखौ जों सेभ खालायनो हागोन बेखौ जोङो रायज्लायनांसिगोन आरो गेदेर गोलावफोरजोंहाय नंगौ दा नायदो नै बे प्रटेक्शनमोन बेसे गोबावनि सिगां मावनायनि मोनथाय दा नेटजोंहाय प्रटेक्शन होनाय बेखिनि दंमोन 2016आव मावनाय प्रटेक्शन 2016आवहाय सेम बेजोंनो थांदोंमोन 2016आवहाय मावनानै बेखौहाय लाखिनो हादोंमोन दा 7 बोसोरनि उनावहाय फिन आरो सेम पजिशन जाफिननानै थाबाय आरोखि दा बेखौहाय माथावरि होनो मोनला बा डिफ्लेक्टर ओरै होबावनो मोनला बियो सेभ जागोन आरो नंगौ दा नायदो नोंथांमोना बियो सिगांनो मावनाय 2016 मावनायमोन ओमफ्राय दा बियो नै अभार दैनि थाखायनो दा बियो नस्ट जालांबाय नै दा बे नांगौ बायदि बियो दा प्रटेक्शन होनो हायाखिसै जस्ल'नाय बायदि जाबाय नै डिसप्लेस जाबाय आरो बे मेन जिथुखि प्रटेक्शन दा मैयाफोरथ' दै लोमनायाव बेखौ रेक्के नुवाखैमोन बे ओरै एसे बोहैजोबदोंमोन दैया जेरैथिंबो बेनिफ्राय दा राननाय अबस्थायाव जों बे प्रटेक्शनखौ नुफैबाय नैबेनो जाहैबाय मेन खर' जे जायगानिफ्राय दैया बोहैलाङो दा नायदो आंनि उनजों बेजोंनो बोहैलांग्रा जायगा बादखोनानै थांनाय प्रटेक्शना बेबायदिमोन नै बेबायदि नेटजों होनायनि बेथ' भुटान गभर्नमेन्ट मावनायनिखा ने आमाय भुटान गभर्नमेन्ट मावनायनि प्रटेक्शन आरो बियो नै ओरैबायदि मजबुत जायो ओरैबायदि माने बुंनानै फोजोबनो हाया आरो नेटआ बिराद मजबुत बिसिना मावो दा बेबायदिखायसो आरो बिनिखायसो गोबाव थादों नेटजों बेबायदि नेटजोंथ' होयो प्रटेक्शन माने बल्डारखौहाय जाबनानै होथेयो बेजों लोगोसे नै बेबायदि मोनसे सि टाइपनि मोनसे मा होननांगौ बेखौहाय थुम्बु बायदि सिजोंबो खोबो आरो नै बेजोंबो प्रटेक्शन बेबो बिराद मजबुत नै दाबो जेबो जायाखै नै पुरा वाटारप्रुफ जानांगौ बे बुस्थुआ दा सिङावनि जि थोरफोसे प्रटेक्शना बेजों होनायनि दांनाया थोरफोसे प्रटेक्शना बेजों होनायनि ओमफ्राय गोजौनि नेटजों होनायनि आरो बेबायदि नै दा बेबायदिमोन नै बिसिनि प्रटेक्शन माबायाथ' दङ एसेल' दावथ्रोदों बेनिफ्राय दा अभार जानानैहाय जायगा एसे नस्थ' जानानै गोलैलांदोंनो बेनिफ्राय दैया दा बादलांदों आरो बेनिफ्राय ओरै बादखोनानै नैबे प्रटेक्शन बेखौ बादखोनानै बैजों थांनाय दै जिजों जों दहाय थाबायबोदों दंग' केनेल बेजोंनो दैया थांनानै बियो जोंनि मालिबिटा एरियायावहाय बेनो नस्थ' माने लोमसावहैजोबनाय बे आरो लालाय खाथिजों बोहैनाय दै बेनिखायनो बेखौ लालाय दै होननानै बुङो नै बेनिफ्राय एसे सिगाङावसो हेंगिं ब्रिज गोदो जोङो पिकनिक जाफैनाय सिगांथ' हाबनो मोनोमोन नैबे जाहैबाय हेंगिं ब्रिजनि एसे खोलायाव नैबे प्रटेक्शना नै दासिमबो बेबायदि दैयाथ' दैज्लांनि बोथोर जाहैबाय मैयाहाय बांद्राय अखा हायिखाय दिनैहाय जों बेबायदि दैयाथ' एसे गोरलैखौ जोङो नुफैनो मोन्दों उमब्लिं हाजान गोलैयोना आयं बेयो उमब्लिं नोंसोरथ' गोदो फैयोमोन गोदोहाय ओमफ्राय बहाय मा बिजनेस खालामलायोमोन दा सिगां ने बिदिनो सोरबा मोसौ हरनोब्ला मोसौ लाङोमोन जों गोदो आंनि उनाव नुनायानो जाहैबाय उमब्लिं हाजो लोगोफोर नैबे प्रटेक्शन जायगानि बेक साइडआवनो बेबायदि समायना बिसिनि हाजोबो दं बेवहाय गामिफोर दं न'फोर दं माखासे संसार जागासिनो दं बे जायगायावहाय बिउटिफुल सिनारियाबो हाजोआ बेलायनाय उमब्लिं हाजो दा बे जायगायाव सफैनानै जोंहा सासे आं गुमै सोमोन्दोआव जायो गुमै प्रिमल बिथाङा माखासे कमेन्ट होगोन बे जायगायाव थासारिखौ नुफैनानै माबायदि मोनदांदों बे बिथाङा जाहैबाय बे मालिबिटा एरियानिनो सासे इन्टेलेक्सुवेल सुबुं नोंथांमोना एसे खोनासंनानै लादो गुमैया दा बेबायदि थासारिखौ नुफैनानै मा सानदों आरो मा मावथावथाव नोंथांनि बायदिब्ला जोंनो दाखालि जिथु जोंनि मालिबिटा एरियाखौ जिथु लोमनाय मैयाबो लोमदों दा बेखौहाय जोङो बिराद सिन्था जानानै जोङो भुटानजों रायज्लायहरनानै डिसिनाव रायज्लायहरना मण्डलफोरजों रायज्लायहरनानै जों पारमिसन लानानै दिनै जायगायाव जों स्पटआव सफैनानै जोङो दा जयैनो नायलायनानै जों नुबाय जे बे बेवहाय भुटाना गावसोरनि सरकारा बेहाय मोनसे बर्डार फेन्सिं प्रटेक्शन होदोंमोन दा बेयो गासैबो बायजोब्बाय नोङै 99% बायबाय दा बेखौ नुनानै जों बिराद गिखांनाय मोन्दों जे बियो जुदि गासैबो थांजोबोब्ला आरो खनसे जुदि बाना जाबावोब्लानो गासै मालिबिटाजोंहाय दैया लामा लासिगोन
आरो लोमहैसिगोन दा बेखायनो जों सिन्था धारा खालामदों जों दा मण्डलजों रायलायदों जे जोंनोहाय बेहाय हाबनो थाखाय जोंनो पारमिसन होदो जोङो गथै मालिबिटानि रायजो राजा फैनानै जिनोखि प्रटेक्सन दं बे प्रटेक्सनावहाय जोङो अन्थाइ गारफैनो थाखायहाय जों एसे जोंनो रायलायबाय दा गोजौनिफ्राय मा अर्डार हरदो दा जोङो बेबायदि जोङो रायलायफैदों दा बेयाव जों आरो मोनसे आं बुंनो सानदों जे मालिबिटा ओनसोलनि सासे इन्टेलेक्सुवेल हिसाबैहाय जोंनि जिथु इण्डियानि जोंनि बिटिसिनि जिथु खुंबाय थानाय जिथु बिटिसिनि सरकार बे सरकारनि खुंगिरिफोरखौहाय आङो खावलायनो सानदों जे नोंथांमोना बेयाव फैनानैहाय नायफैदो नायफैनानै एसे सिन्था खालामफैदो आरो बेखौ होथेनायनि बेबस्थाखौ लानो थाखाय आङो दिनैनि नैबे बिबनांनि जितु इउटुबनि गेजेरजों आङो खावलायहरदों बिटिसि सरकारखौ जे भुटान सरकारजों रायलायनानै बेहाय प्रटेक्सननि बेबस्थाखौ जाहाथे खालामनानै होयो बेखौ आं मालिबिटा ओनसोलनि जानानै गुरैहाय आं खावलायनाय थाबाय दा जोङो भुटान हादराव नैबेबायदि थासारिखौ नुफैदों नायफैदों गोबां जोङो सुबुंफोर नैबे मालिबिटा एरियानि गोबां बिखा खामनाय दं मा जागोन मा जाहैगोन बेबायदि थाबाय थायोब्ला बेखौ होबथायाब्ला मा जानो हागौ गोबां सिन्था खालामदों फैनानै नै ओरैबो दङ नै सुबुंफोर जोंनि इण्डियानि सुबुंफोर नै थांनो ओंखारफिनबाय जों हाजासे बेरायबाय नैबे हेंगिं ब्रिजआव लास्ट फट' लास्रानाय मानाय जाबाय आरो लास्ट फट' सेसन मोनसे मा होनो मेम'रि लादुआथ' रेडिखानै जों जाथ'वाखै दाबो साना दं मिक्सार औ बेबायदि आरो लास्ट ओमफ्राय जाय सोर सोर फैदोंमोन नै साफा साफा सिनायथि होला गोलाव जागोन नोंथांमोना नायना लादो सोरनिबा न'निबो जानो हागौ कमेन्ट खालामहर नै बेबायदि आरो दा जानायनि सम जों थांफिननायनि सिगां बेखौ एसे रिफ्रेशमेन्ट खालामना लानायसै आरो जानानै लानायसै केक साना मिक्सार औलाय नै सालथेनाय केकबो लाबाय बुंदाल औ बे आरो दा बिदाय लास्राबाय नै औ एखे क्लस लोगोखा जाहैबाय बियो आदै जर'नि मा रायलायखो गावसोर मिथिगौ नैबे गोजा गाननाया जाहैबाय बिथाङा माने नैबे गामिनि हेड गावबुरा होननानै बुङो माने हेडमेन होनब्लाबो जाबाय ओंखारफिनबाय थांफिनगासिनो दं बेनिफ्राय अखा हाफिनलायबाय ने दा अखा हानायखाय सोरबा साथा हमदों सोरबा माबा माबि हमदों माने सोरबा थास' बिलाइखौनो हमलायबावबाय नै जागासिनोबो दङ जादों नै औ सोरबा साथा लाबोआखैमोन नालाय बेखौ बानायबाय साथा अखाबो बिराद हाबाय लोगोफोर नै जों दा इण्डिया मोनफिनहां जाबाय अब्ला लोगोफोर जोङो सफैफिनबाय इण्डियायाव जोबनायाव बेखौ बुंनांगोन दिनैनि बे प्रग्राम खालामनाया गासै पारमिसननि अफिसियेल खामानिखौ जोंनि नैबे आदै जरज सानो मावनानै होदों सेंग्राफ्रा आंखौ होनदोंमोन नालाय भुटानाव हाबनाया अपेन जाफिनबाय खिन्थु अफिसियेलि अपेन जायाखै दा बेवहाय जों ग्रुपखौ खामानि नायनो थांनायावबो जों पार्सनेल जों पारमिसनसो लानांखादों थांदों दा जोंनि माखासे जोंनि एरियाखौ बासायनांगौखाय थाखाय जोंनि आदामोनखौ लांबाय जोंनि आदामोन दङ दा बिसोरखौ लांनानै आं मैयानो डिसिजों एसे कमप्रमाइस जादोंमोन रायलायनायाव डिसिया होनबाय दे फैदो नायफैदो माबाखौथ' एरियाखौथ' बासायनांगोन दा बेवहाय जों जयैनो खामानि मावनांगोन दा बे हिसाबै जों बेखौ नायदों आरो बिदि जों गोदाव सोराव हाबनायनि जाथ'वाखै जायाखै थाङोब्ला हमजानोबो हागौ बेनो